दुलाराय बर' समाज आफादा गोजाम आफादखौ सिफायनानै दिनै गोदान आफाद दाफुंनानै लाबाय। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि इदागदाव नब्लाङाव 22 आरो 23 एप्रिल साननैनि हाबाफारिजों दुलाराय बर' समाज आफादा खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनायनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनानै लाबाय। मख'जाथावदि दुलाराय बर' समाज आफादा थांनाय 2019 मायथाइयाव दुलाराय बर' समाजखौ मोनसे गोरोबथियाव लाबोनायनि थांखिजों दाफुंजादोंमोन। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे दुलाराय बर' समाज आफादनि खुंगा ब्रैथि बोसोरसालिया जथुम्मायाव आसामनि गं 22 जिल्लाफोरनि जिल्ला आफादफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि ब्रैथि बोसोरारि थान्दै जथुम्मानि गेजेरजों गसाइगाव सुलमारि गामिनि बिनुधर बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो बिजनी पानबारिनि कमलकान्त बसुमतारी बिथांखौ नेहाथारि महरै लानानै दुलाराय बर' समाज आफादनि गोदान मिरु आफादखौ दिनै दाफुंनानै लानाय जायो। नोंसोरो जे फैदों साबायखर खौरां लानो फैदों दे बेनि थाखाय बर' समाजखौ जोङोथ' रावबो एरखेनानै थानो हाया आरो समाज नङाबा खुनु जाथिया थांनानैबो थानो हाया। नाथाय 2010 आव जेब्लानाखि बर' समाजखौ दाजेनो बिनि सिगां बर' समाजनि जेनाखि खामानि बेखौ गामि गामि गाव गामियाव गावबागाव बेबायदि सोलिहोबाय थायोमोन। दा बिनि फलाव मा जायोमोन जे मोनसे गामि बा मोनसे एरिया मोनसे ओनसोला दस्रा गामि दस्रा ओनसोलजों गोरोबामोन। बाहाय गावजों गाव गोरोबैनि थाखायनो माब्लाबा जुदि जयै माबाफोर खामानि मावनांगौब्ला जोबोद जेंना फैयोमोन। बेखौ साननानैनो 2002 निफ्राय क'क्राझार जिल्लायाव जे बर' समाज दाजेननानै उनावहाय बियो 2010 आवहाय फुरा रुप मोनदोंना, बे खामानिया जोबोद गिदिर खामानि जादों। बिथांमोननो आं जोबोद साबायखर होयो। आंथ' बे समाव गैयामोन, खाथियाव साख्रिनि खामानि लानानै अल इन्डिया माने दस्रा जायगायावहायसो पस्टिं लानानै दंमोन। बेनिफ्राय बिथांमोना नाथाय जुदिअ खुनुरुखुम बेखौ दानो हादोंब्लाबो बे खामानिखौ जेसेबां माने मावनांगौ बेबादि मावबोजोबनो हायाखै। आरो सबसे गिदिर बे पिरियडआव बिसोरो मावफुंनाया बे बर' समाजनि खान्थि जे बिसोरो साफायनानै दिहुनदों आरो बे संबिजिताथ' दंखायो। दा आं बे मोननैबो बिजाबखौ बे साननैसोआव फरायदों। बिथांमोना आंखौ जेला रिकुवेस्ट खालामबाय बे दायित्वखौ लानो, आं नुबाय जे गोबां सोदांनांगौ दङ बाहाय। आरो बेथ' बे स्वाभाबिकखा, बेयो भारतीय संबिजितानो दिनै 100नि बारा सोदांनाय जाबाय। आरो बर' समाजनाथ' बे एफा बुरजा माने गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जथायनानै बे सोरजिनाय दानाय बेफोरो पान्डुलिपि बा खान्थिफ्रा बेफ्रावबो सोदांनांगौ गोबां बाथ्रा दङ। आरो बिनि बादैबो अर्गेनाइजेसनखौ आफादखौ बयनिबो नोजोराव लाबोनो थाखाय मावनांगौ आरो गोबां खामानि दङ। आरो जों सानो जे जोंनि बे गोदान टीमा जों बर' माहारिया बर' समाजखौ जेरैबायदि दैदेनलांनांगौ बे खामानिखौ हागौमानि जोङो साबसिन आरो गोजौसिनाव लांनो हागोन। आरो बे फोथायनायजों आं बे बिबानखौ लाखिबाय। आं बयनोबो आंखौ फोथायनायनि थाखाय बा फोथायनानै आंनो बे बिबानखौ होनायनि थाखाय जोबोद गोरबोनिफ्राय साबायखर होबाय। आरो बयनिबो मदद आं हांख्रायबाय जाहाथे जोङो जोंनि साननायखौ मोगथाङाव बेखौ महर होनो हायो। आं खोनानायाव मिथिनायावहाय दासिम 22 जिल्लाया दङ आरोखि जोंजों बे अर्गेनाइजेसनावहाय। दिनैहाय हयथ' गोबां खारनावहाय फैजोबनो हायाखै गासिबो जिल्लाया। आरो दा आं दहाय आंनि सुंद' बिबुंथियाव दोनदों जे आंनि साख्रिनिफ्राय मोनबोनाय अभिज्ञतानिफ्राय रोंगौथिनिफ्राय आंना गुबुन जिखुनु जायगायावनो जेब्लानाखि पस्टिं मोनो होमब्ला आङो सब समाय मोनसे जिनिसखौ मावग्रोयो, बे जाहैबाय कानेक्टिं दा मिसिं लिंक। माने आंखौ बाहाय फसंनानै आं जुदि आंनि उद्देश्यखौ थांखिखौ जाफुंहोनांगौबा आं सोरनि मददाव खालामनांगौ बेखौ आं मिथिग्रोनांगौ। बे हिसाबै जोङो बेखौ फोनांजाबनो जों नाजाग्रोगोन। आरो बेनो जादों अर्गेनाइजिं आरोखि, अर्गेनाइजिं एप्रोच बे। आरो अर्गेनाइजेसनेल स्ट्राक्चारखौ जोङो गोख्रोंसिन खालामनो नाजागोन। ओमफ्राय बबेबा डिस्ट्रिक्टआ जुदि एक्टिभ नङाबा बेखौ एक्टिभ खालामनांगौ। खायसेथ' डरमान्ट थायोना। आरो आं बेखौ सानो जे जोङो बे डिस्ट्रिक्टखौल' दाय होनानै जेबो मुलाम्फा गैया। जोङो बे अर्गेनाइजेसननिफ्राय बेसेबां जों बिथांमोनखौ एप्रच खालामदों, बिथांमोनजों बेसेबां जगाजग लाखिदों, बिनि सायावबो सोनारो।
आरो जोङो बेफोरखौनो मावफुंनो नाजाग्रोगोन। बेथ' बे मिरु आफाद बियो सेन्ट्रेल बडि आरोखि। बिनि गाहायाव जिल्ला थायो, जिल्लानि थायाव आन्सलिक मोनथामानोना मोनथाम थाखोनि जायो बे अर्गेनाइजेसना। बे जादों अर्गेनाइजेसनेल स्ट्राक्चार। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।